स्टार्ट जाबाय BTR मोननायाव जोंहा गोजोननाय गैया मानो होनना बुंबा आउट अफ BTC दा गहपुरनिफ्राय आं कमेन्ट होदों गहपुरा जाहैबाय दिनै साफ्रोमबो BTR नि मानसिफ्रा दिनै बावगारलांदों गहपुरखौ गहपुरनि समस्याखौ लानानै दिनै प्रमद बरुवानो होनदों हाग्रामायाबो दिनै कमेन्ट होबोदों अजस्र बर' लिडारफ्रा दिनै गासिबो गहपुरखौ लानानै दिनै डिमान्ड दाबि बोदोंमोन बे डिमान्डखौ बुंबोदोंमोन बिना गहपुराव जोङो खुनु दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि डिमान्डखौ गहपुरनि अनगायै गहपुरखौ जायखियानोखि बजबनानै लाया होमबा बजबना लायाबा जाहैबाय जोङो खुनु माने सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टजों दिनै थक खालामा होननानै बुंबोदोंमोन दिनै जों नुनो मोनदों बिटिआरनि मानसिफ्रा दिनै थगायसुला साफ्रोमबो एनडिएफबि मानसिया जाहैबाय दिनै आबसुनि मानसियानो होन प्रमद बरुवानो होन गबिन्दआनो होन बि फेरेंगानो होन बि सावरायग्रा होन दिनै बि बिदाय होन बा हाग्रामायानो होन लास्टाव दिनै गहपुरखौ थगायदों जोंखौ जाहैबाय दिनै गाज्रि मेगनजों नायदों BTRनि मानसिफ्रा BTCनि मानसिफ्रा गांनाय उखैनाय दिनै जोंहा दङ बे बुस्थुखौ दिनै BTRनि मानसिफ्रा BTCनि मानसिफ्रा जेबो मिथिया जोंनि गांनाय उखैनायखौ अल आसामाव दिनै बर' आन्दलननि समाव बयनिख्रुइ बांसिन मानसि थैदों होनोबा दिनै गहपुराव न' सावग्लुंजादों होनबा दिनै खननैल' नङा जोंना 3 टाइम जादों बे गांनाय उखैनायखौ जाहैबाय नोंसोर गासिबो बुजिया बे जाहैबाय दिनै अरुणाचलाव जों जितुनिखि हाबख'ना थादोंमोन बे समावबो जाहैबाय दिनै सांमानाव जों हाबख'ना थादोंमोन अरुणाचल बर्डाराव बे समाव जाहैबाय होमबाबो दिनै अरुणाचलनि जितु थागिबि दिनै दफ्ला मानसिफ्रा दिनै बेखौ जाहैबाय दफ्ला होनना बुङो दफ्लाफ्रा दिनै सांमानि न' हावदों न' सावनाय बेलायाव जों बर'फ्रा गासिबो खस्थ' मोनदोंमोन दिनै जोङो खनथाम दिनै खस्थ' भुगिबोनानै दिनै BTRनि जोङो जितु सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि अननाय आसाम गभर्नमेन्टनि अननाय दिनै मोनसेबो बुस्थुखौ दिनै मोनजानो जों सानाखै मोनाखै आंना बुंनाया एसे भुल जादों खिन्थु दिनै साफ्रोमबो एनडिएफबिनि लिडार ओमफ्राय आबसुनि लिडार बेफोर मानसिफ्रा दिनै गहपुरखौ भाषायावल' बुंफैबाय प्रमद बरुवाबो बुंफैदोंमोन दिनै प्रमद बरुवा दैमालु जितु जोंनि मिडल प्लेस गहपुराव फैनानै बुंबोदोंमोन खुनु माने गहपुरखौ लायाबा जों जाहैबाय खुनु एग्रिमेन्टआव जिराया खुनु टक खालामा गहपुरखौ बोखारनानै जों रायलाया बे प्रमदा सोर दा दिनै माब्रैहाय दिल्लीयाव दिनै जिरायहैनानै बोरै सिगनेचरि जानो मोनखो नोङो हा दिनै नोङो सासे थगायसुला मानसि प्रमद बरुवा लिडिं लाबालाय मा जानो बर'खौ दिनै जों जेनेबा कपारेसन होनो बर' जातिनि आं हेड अफ दा डिपार्टमेन्ट बर' जातिनि थाखाय आं मोजां सानो बे बुस्थुखौ साननानै दिनै गहपुरखौ थगायलांनानै जाहैबाय मोनब्रैल' जिल्लाखौ लानानै दिनै नोङो टपिकखौ रायलायनानै दिल्लीयाव दिनै माब्रै नोंनि कलमा बोरै लिरहैखो ओमफ्राय दिनै दैमालुआव जितु भाखन होबोदोंमोन बेफोर भाखाखौ दिनै नों माबोरै बावनो थांखो जों दिनै प्रमद बरुवा होनना बुंनो थांबा आसि बिमा खिन्थायो जों मुगैयो जों नों बायदि मानसिया आंनि हालुवा जाफै हालेवफै नोङो जातिखौ सिन्था खालामग्रा नङा नोङो दिनै जाहैबाय नोङो जाहैबाय
जातिखौ दैबायनो होनना थांदोंमोन दिनै फाल्थु एग्रिमेन्ट हैनानै गफुरखौ नासयनानै जातिखौ फानबाय गफुरखौ भाखनाव सिगाङाव होफ्लाबाय दिनै गफुरखौ बावनानै दिल्लीयाव दिनै नों एग्रिमेन्ट हैबाय दिनै पार्टिखौ आबसुखौ नागारफ्लानानै दिनै गादै लुगैनानै जाहैबाय नोङो हिन्जावखौ बिराद मोजां फिनो होनना साननानै नोंनि फिसाला फिसाजोखौ फिनो होनना साननानै ओमफ्राय दिनै जाहैबाय पलिटिकेल दिनै पार्टि दानो हमबाय नोङो लब्बि नोंबो मानसि मोजां नङा प्रमदआबो गादै लब्बि मानसि नोङो मालायनि जानायखौ नायनो हायै मानसि नोंबो जातिनि मोजां मावग्राबा जाहैबाय दिनै हाग्रामाखौबो मोजां मोननो रोंनांगौमोन सोरबा लिडारखौबो मोजां मोननो रोंनांगौमोन दिनै जाहैबाय मालाय जानायनि थोरसिखौबो सेग्रा मानसि नोङो ओमफ्राय बेसेयावनो आंना जोब्बाय दिनै प्रमद ब्रह्मखौ गफुरखौ नागारनानै दिनै जेनेबा एग्रिमेन्ट खालामनायखौ आंहा बिराद गाज्रि मोननाय दङ खारन लिडिं पार्ट गोरों मानसि नोङो जों जाम्बा मानसि गोरों मानसिया दिनै मानो भुल मावखो जाम्बाबा जों एसे खालामगौमोन बेखौ बुंनानै आङो प्रमद बर'आ जे दिनै गादिनि लबि दिनै पिक्साराव नुजासारदों बे खोथाखौ बुंनानै आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आम गफुर सिथाय बाखिन्दां बिखा फदरनानै बुंगोन आं दिनै प्रमद वेलकाम गफुर गफुरखौ मानो बावनो थाङो नोङो गफुरखौ दिनै मानो सुक्तिखौ लानानै गफुरखौ लानानै दिनै मानो सुक्ति खालामाखै नोङो मा बुंनाय मोनो कुत्ता जय बर' हारिनि बर' बिमानि थै दंना गैया नोंनाव कुत्ता हाथाय जौ लाग्रा सैमानि फिसा हा जातिनि खामानि मावनो फैना दिनै दान्दिसे एग्रिमेन्ट खालामनाय नोंना जोब्बाय सुक्तिया बेयावनो जोब्बाय नामा जातिनि खामानि मावनाया बेनो नामा सेपारेट स्टेटआ बोरो नोंनि डिमान्डआ बोरो हा धेमाजि लखिमपुराव बहा थालांखो अबाव थालांजोबखो बर' जाति सिन्था खालामग्रा एसे फिसा नोंनि गोसोआ मा घन्टा सिन्था खालामदों नोंलाय बर' जातिनि हा बर' जातिखौ सिनाय रोङा गुवार गोसोनि मानसि सिदा सिदि मानसि बर'आ ओमफ्राय नोंहा जाहैबाय सिम्पल फिसा धान्दा खालामग्रा मानसि नोङो हा दिनै एसे फिसा सिन्था खालामनांगौ नोंलाय मा मना लानानै बिबाय नोङो प्रमद बर' गासिबो पलिटिकेल लिडारा आसामनि सिगां दं माबा दं हाग्रामायाव बस्थासे हरगोन नोंनो हा थाखा फैसा नांगौबा नोंनोलाय गादिखौ मानो नांगौ नोंलाय जाति फाहामग्रा मानसिया दिनै गादि नागिरो नामा सिङाव थानानै फाहाम नोङो बेसेबां थागौ आंहा बेसेबां जोब्बाय खिन्थु प्रमद बर'नि सायाव आंहा गाज्रि मोननाय दं गफुरखौ थगायदों बियो गोरों मानसि होननानै स' खालामबाय थादों खिन्थु दिनै गफुरखौ नाम्बार 1 थगायग्रा जाहैबाय प्रमद बर'आ जाहैबाय गफुरखौ लानानै खुनु दिन इसु खालामा होननानै मिटिं खालामनानै थांग्रा मानसिमोन बे मानसिया दिनै गफुरखौ नागारनानै दिल्लीयाव दिनै एग्रिमेन्ट खालामफादों बेनि सायाव आंहा बिराद दुखु दं प्रमद बर'आ जाहैबाय गादिनि लबि बे जाहैबाय थाखा फैसानि लबि जातिखौ सिन्था खालामग्रा मानसि नङा बियो दिनै हारसा हिन्जाव लानानै हाबा खालामग्रा मानसिबाव जाहैबाय बे जाहैबाय गादि थाखा फैसा बेखौल' सिनायग्रा मानसि नाम्बार जय बर' हारिनि